साफ्रोमबो रायजो जानायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव बरायना लाग्रोदों। आं बिराद दुखु मोनबाय आरो मासे एसेबां अद्भुत मानसि दंखि जोंनि बे समाजावहाय। जोंनि बर' समाजखौ बैसोरबायदि अद्भुत मानसिफ्रा ओरैबायदि गाहाय थाखोआव लांनो थांगासिनो दङ। आयौ मा मोननानै बे माखासे खायसे हाबा जानाय हिनजाव आरो हौवाफोरा बबेयाव दान्दा दं बिसिनि दान्दायालाय? गथ' गथाय थासेयावबो गुबुन हौवा आरो हिनजावजों सोमोन्दो लाखिनाय मा इसिबां उद्भुत मालायनि देहाखौ लानानै इसिबां लब जादों सालाफोर। आंथ' दा मोनदांनो हाबाय बिसोरदि दिनै बैसो जास्लाबैयावनो हाबा जादों। सोरबाया बैसो जादोंब्लाबो बैसो जानानै जेनेबा 20-25 बोसोराव हाबा जाबाय। हाबा जानायनि उनाव बिसोर माखौ लब जानानै हाबा जादों बिसोरलाय? आंथ' दा सन्देहसो दङ। बिसोरनि हाबा जानायनि मेन उद्देश्यआ मामोन? संसार जानानै गथ' गथाय खांनानै गथ' गथायखौ मानसि खालामनाय, फेदेरनाय फोलावनाय बिनि बिसिनाव उद्देश्य दंना गैयामोन? आंथ' दा सकसो जादों। दानि जिनेखि बे थासारि सोलिबाय थानाय आं नुदोंखि मिथिनो मोनबाय जे बिसोर मा जेखौ बिसिनि दान्दाया जेबो नङा, बिसोरो माने गावनि देहानि गांनायखौ सुफुंनो थाखायल' हाबा जादों आरो बाखि जेबो गैया बिसोर। ना गथ'खौ मानसि खालामनांगौ, ना गथ'खौ फेदेरनांगौ, गथ'नो मोजां गियान सोनांगौ, बिदि जेबो गैया। गावनि गथ'नो मालाय गाव बोरै मोजां गियान सोनो हानो दे? नोंसोरनो बुंदो रायजो जानांगौमोन। गावनि गथ'नो गाव माबोरै मोजां गियान सोनो हानो? गावनावनो थख्राया गैखायाबा, थख्रायानो खालिखा। बिमा बिफानि बाथ्राखौ लायाखै, बिमा बिफा हाबा जानो माने बादा होबा नांलायग्रा, हाबानि उनाव जुदा जाबायबो, हाबानि मास मोनसे उनाव जुदा जाबाय, एसे एनै आथिमंगलाव फैसा मोननायखौनो लब जानानै, एसे एनै फैसा थाखा थानाय हाबानि समाव थानायखौ लब जानानै जुदा जाबाय। हनै दाना फिसाया दाबसे जाबाय, बिसिया दाबसे जाबाय, थाखा गैथ'ला नालाय हाजिरा मुजिरा मावहैबाय। मालाबा फिसाया सानफा थोलो बहाबा हाजिरा मुजिरा मावहैबाय, बिसिया न'आव सोरजोंबा जानानै थाखुमाबाय। मा गथना बेलाय? हनै बिसिया बहाबा हाजिरा मुजिरा मावनो थांबाय, सोरबा कन्ट्रेक्टारनो, सोरबा थिखादारनो, सोरबा माबा साब कन्ट्राक्ट लाग्रानो सोरजोंबा देहायारि सोमोन्दो लाखिलायबाय। हनै बाहायनो मालाबा ब्लड, सोरजोंबा ब्लड खारलायबाय। मा आसरित अद्भुत गियाननि आयौ माबायदि जाखोनलै बिसोरबायदि मानसिफ्रा? माखौ अब्ला बिसोरखौ गाव माबायदि आं बुंनोनो बाथ्राखौ मोनला। गावसोरखौ गोदो बिमा बिफाया बेसेबां ख' आलो मोस्रोम बारस्रोम मोजांजोसि इसिबां अननानै फेदेरबाय, लेखा फरायनो होदों, गाननाय जोमनो होदों, फराय। गावसोरसो फरायनो हायाखै, गावसोरजों मोजां गियान लानो हायाखै। दा दिनै गावबो मा गियानानो गैखाला नालाय, जेबो रोंखायाखैमोनलाय गावनि गथ'खौ मा फोरोंनो? ना गथ'नो गाननाय जोमनाय होनांगौ, ना गथ'खौ माने मोजां गियान सोनांगौ, जेबोआनो गैया दा। गथ'खौ मा होनो बिसोर दा? मिथिबायना? माबा मोनसे दाय मावबाथाय फाग्ला, मोरोन गोनां, मिरगि बेमार गोनां, थैनो रोङै, थैनायाबो थांगारा फाग्ला गथ'आ। नै मोसौनि फिसा, सैमानि फिसा, अमानि फिसा गावनि गथ'खौ बेबायदि नारायो। गाव सोर जाखो? बे गथ'आ मोसौनि फिसाबा गाव मोसौ, सैमा जोनोम होदों गावनो सैमा, सैमानि फिसा सैमा जोनोम जाबाय। अब्ला गावनि बिमा बिफाया गावखौ गोदो बेबायदि रायदोंमोन नामा? आंनाव मोनसे कुइसना बे जादों। गावनि बिमा बिफाया गोदो गावखौ बिदि रायदोंमोन? दिनै जानला मोना ओरैबायदि गथ'फोरखौबो जानला मोनला बुलायो। बबेयाव बुबा गथ'आ मा आगार मोनगोन, बबेयाव बुबा गथ'आ देहायाव मा नांगोन जेबो मिथिया। जायजों मोनो बेजोंनो होलायो, बेजोंनो बुयो। आयौ बेफोरबायदि पापि हौवा आरो हिनजावफोरनि थाखाय जोंनि समाजा गुबुंले जायाब्ला सोरबायदिनि थाखाय जागोन? नोंसोरो फिननायखौ होदो रायजो जानांगौमोन। सोरनि थाखाय गुबुंले जागोन? बेफोरबायदि हिनजाव आरो हौवाफोरनि थाखायनो दिनै समाजाव बिराद गुबुंले जाबाय। खालि मालायनि देहा, मालायनि हाबा जागोदान हिनजावखौ नुबानो लब, मालायनि हाबा जागोदान हौवाखौ नुबानो लब, मालायनि हौवानि गारि गरा गाननाय जोमनायखौ नुबाथाय लब। एसे रायलायनो मोनबाथाय गलिलांबायबो, बेयावनो जालायबायबो खामानिफ्रा आरो दोनखारलांबायबो। जोंनि गेजेराव बेफोरबायदि थासारिया बारानिफ्राय बारा जाबाय। ओरैबायदि मोनसै आङो बिसोरबायदिखौ मोनफ्लांबायनांगौबा।
फिसाला गथ' गथायखौ आद्रि बादि खालामनानै बे फाफ्रा बा गगना जायगा आयौ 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 गोन्दो गोन्दो फाफ्रा मा बिसिनाव माबायदि फाननांगोन जेब्लानाखि बैसो जागोन बेथा अब्लासो खाराव माराव नागिरगोन गावनि गिबि हिनजावा बाहामोन गावनि गिबि फिसाया बाहामोन गोदाव सोराव नागिरलाबायसै अब्ला आनानि थानानि लामानि बिबायारि जानानै बेथा नों थैनाङाबा भागौगोनलाय लामानि बिबाया जानानै थैनाङाबा भागौगोनलाय भागौआ इसोराबोथ' नोंखौ नायगासिनो दङ ना नोंनि आखुखौ नायगासिनो दङ ना नों माबायदि खामानि मावगासिनो दङ जेरै गावनि आखु नोंबो बेबायदि फिथाइखौ नों मोनखागोन ना हा दिनै नों गोदाव सोराव गथ'खौ खांनानै 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर सोरबा 1 बोसोराव गारना खारबाय लासिं सिं गावनि देहानि गांनायखौ सुफुंनो थाखायनो उन्दै बैसोआव हाबा जाबाय आरो दिनै बेफोरबायदिनो खारफिनबाय ना रायजो जानांगौआ मा गावनि जुदि गथ'खौ खांनांगौब्ला सासे गथ'नो जुदि खांनांगौब्ला बिनि गाननाय जोमनाय होनांगौनि खोथा दङ बेनि सानफ्रामबो जानाय लोंनायनि खोथा दङ बेखौ फरायनायाव बेसेबां एक्सपेन्डिचार थांगोन खरस थांगोन बिनि खोथा दङ बेफोरनि दाननायानो गैया बिसिना मानो नांगौबा गाव देहानि गांनाय गावनि देहानि गांनायखौ सुफुंनांगौ गोदान गोदान नांगौ बिसोरनो गोदान गोदान सिख्ला नांगौ गोदान गोदान सेंग्रा नांगौ बिसिनाव बेल' दा बेफोरबायदि मानसिफोरखौ मा खालामनांगौ नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायनांगौ ओमफ्राय आं बागायावबो बाजारबाय थादों आङो जोंनि समाजाव बेफोरनि फारसे खामानि मावग्रा गैला खोमा आं समखौ नेनानै दङ बै समाव आं जेरैबायदि ओरैबायदि होनगोन गारमा आं बिसिग्लाबजोबगोन फुरा रावखौबो आङो लागाम दोननाय नङा आं रावखौबो लागाम दोननाय नङा आं बुंनो फैगासिनो दङ आं नेनानै दं समखौ जोंनि बर' समाजाव सोरबायदि मानसि ओंखारबोयो समाजनि थाखाय खामानि मावनो सोर माबायदि नोजोर सिला नोजोरजों खामानि मावमारो ना मावमारा ना राजखान्थियावल' गोजावनानै थायो नामा जोंनि मानसिफ्रा आं बेखौबो नोजोर होदों मानोना ओरैबायदि खैफोद फैगासिनो दं जोंनि बर' हारिनि गेजेराव खैफोदा जेराव साग्लोबगासिनो दङ जोंनि माने खैफोदा हारिनि गेजेराव बेराफारसे नोङो गुबुनफोरनि खैफोद गाग्लोबनाय बेराफारसे गावनि हारिया गावजों गाव खौसेथि गैलाया बेराफारसे बर' हारिनि गेजेरावनो हाजारथा दिनै दल संगठनफोर जोनोम जाबाय बे हाजारथा दल संगठननि गेजेराव दावराव दावसि जालायबाय बेराफारसे समाजा ओरैबायदि गेन्दा गेसाव गोबोन थांबाय उमुगनि हिनजावजों उमुगनि हौवाजों उमुगनि फोरलाजों उमुगनि बै माबाजों खामानियानो बिदिल'सै जेबो आरो गैला ओरैबायदि मोनसे जोंनि गेजेराव संसार आयौ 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 दा बेफोरनि पापफोरखौ गथ' गथायनि पापफोरखौ बिमा बिफाखौ आलाय सिलाय खालामनायनि पापफोर बैफोर पापफोरखौ बिथांमोना बाहा रुजुना थुदों आरो बोरै बारग'गोन जेनेबा नोंथांमोना बुं बेफोरबायदि पापिस्ट खामानि मावनानै जुनाद आखुनि गियान लानानै बिसोर बाहागो दं जों पापनिफ्राय गगोन नामा नोंथांमोना बुंनो हागोन नामा गगोन होननानै नायबानो जाबाय सानसे बिथांमोना माबायदि दिनै बोलि जानांगोन माबायदि बोलि जानांगोन बिसोरो जिउआव नोंथांमोना नायबानो जाबाय नुजोबगोन बयबो गासिबो रोखा रोखा नुजोबगोन नोंसोर नुजोबगोन नुनो थांगासिनो दं बेनिखायनो गाव गावखौ साबधान हो गाव गावनि न'खरखौ जोथोनै ला गाव गावनि न'खरखौ नोजोर हो गाव गावनि गथ' गथायखौ नोजोर होलायदो रायजो जानो नोंथांमोन जोंनि समाजा बिराद मोनसे गेन्दा जाबाय ओरैबायदि गाज्रि जाबाय नङाब्ला नों सानस्लाबैयाबो मालाबा जानो हागौ आरो नों सानथावना नङा जायखौ नोङो फोथायथावानो नङामोन फोथायथावै मानसिफोरखौबो दिनै फोथायनांगौ जानानै फैबाय ओरैबायदि मोनसे माने थासारि जोंनि गेजेराव दा फैगासिनो दं बे आरो थासारिया जेबो नङा बिसोरना माने बिसोरो हाबा जादोंमोनब्लाबो गथ' गथाय खांनानै गथ' गथायखौ फेदेरनानै फोलावनानै गोजोन संसार जानायनि बिसोर टारगेट गैखायामोन बिसोरो गावसोरनि देहानि गांनायखौ सुफुंनो थाखायसो हाबा जाखादों ओमफ्राय दा उन्दै जोनोम होखांनाय लोगो लोगोनो ओरैबासिम गुबुन ब्लड खारफिनबाय बे आरो बिसोरना माने बेजों जाला गोदान नांसिगौलाय बे आरो हौवाबाबो हिनजावबाबो बे एखे लेभेलाव आरो दा बेनो ओंखायनो नोंथांमोना नोजोर होलायदो जुदि नोंथांमोना जुदि समाजनि थाखाय जुदि सानोब्ला नोंथांमोना जुदि एसेबाबो कन्ट्रिबिउसन होलांदो बाहानदारि होलांदो एसेबां हायो आं बेखिनिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय खिन्थु पापखौ बैसोर बायदि सुबुंफ्रा गगोन होननानै आं जिबनावबो मानिनो हाया नायबानो नोंथांमोना नोंसोरनि मेगनजोंनो नोंसोरनि ओनसोलाव सोर माबायदि आखुनि मानसि नुलांजोबगोन आरो बिसोरो माबायदि जानांगोन सानसे नायबानो जाबाय एकदम रोखा रोखा नोंसोरनि मेगन नुजोबगोन बे आरो थेंक इउ